बुंदों नोंसोरो सेंग्रा जानायखाय रावजोंबो जुदायबायदि दा सानजा बाथ्रायाव मावनायाव दांनायाव अननायाव फोथायनायाव गोजों जानायाव आयना बायदि जादों होननानै बुंदों बेयावहाय जों माबायदि जानांगौ दिनै जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा माबायदि जानांगौ बेयाव बुंदों बेनिखायनो जोङो जानांगोन जे जोङो गोजों आयना बायदि दिनै बे आयना बायदियाव बेखौनो बुंदों जाहैबाय जोङो साननायाव मावनायाव दांनायाव फोथायनायाव जोङो आयना बायदि गोजों जानांगोन दिनै जोङो नुनो मोन्दों गोबांथार सेंग्रा सिख्लाखौनो दिनै जोङो सानडे स्कुलफोराव फैयो इउथ फेल'शिप हाबो दिनै बेबायदिनो गेदेर गेदेर हाबो दिनै जोङो मा होनदों जोङो अब्लाबो जोङो दिनै अननायाव फोथायनायाव मावनायाव दांनायाव जोङो उइक जालांबाय आरोना दिनै बे संसारनि बायदिसो जालांबाय बेनिखायनो आं बेखौनो लादों जे जोङो जोहोलाव जानायखाय जोङो रावजोंबो नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो जुदाय बायदि दा सानजा होननानै बुंदों बेयाव बेनिखायनो जोङो आंनि आंगो लोगोफोरखौ बुंनो सानदों जे दिनै बे स्क्रिप्चारा जोंखौ बेखौनो फोरमायदों जे जोङो अननायावबो दिनै जोंनि बाथ्रायावबो जोङो मोजाङै रायज्लायनो रोंनांगोन दिनै गावनि असे लोगोफोरजोंबो दिनै मोजाङै रायज्लायनांगोन गावनि असे लोगोफोरजोंल' नङा गुबुनफोरजोंबो जोङो रायज्लायनांगोन मोजाङैनो बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर दिनै बेयावहाय बुंदों दिनै मावनायाव फोथायनायाव अननायाव जोङो रावजोंबो जुजाय बायदि दा सानजा होनदों जुजायखौ जोङो मायाव बाहायो दिनै जोङो जुजायखौ गाफ्लेनानैसो गारो दिनै लामा सामायावसो गोलैयो बेनिखायनो जोङो जुजाय बायदि दा सानजा मावनायाव दांनायाव फोथायनायाव जोङो रायज्लायनायावबो दिनै जोङो रायज्लायनो रोंनांगोन दिनै गुरै बाथ्रा बुंनो रोंनांगोन दिनै जोङो गोरा गोसोजों नङा दिनै गुरै गोसो लानानै दिनै जोङो जेरै आयनायाव नायोब्ला जोंनि महरखौ जोङो सेम नुफिनो दिनै गोजों नुयो दिनै आयनाया जेरैबायदि सान्दुंनि पावारा नांब्लाबो दिनै रिफ्लेक्सना दिनै सोरां जेरै सान्दुङा जोंनि मोगथां रियालिटियाव नाङो बेबायदिनो आयनायाव नाङोब्ला दिनै रिफ्लेक्सना दिनै गोजोङैनो थायो बेबायदिनो जोंनि साननाय मावनाय दांनाय फोथायनायाबो गोजों गोसो जानांगोन आरोना दिनै बेनिखायनो जोङो जाकबनि 4:10 बुंदों दिनै नोंसोरनि जिउआ गाबोन मा जागोन बेखौ मिथिया नोंसोरनि जिउआ दान्दिसेनि उखुन्दै बायदिसो नोंसोरनि जिउआ उखुन्दै बायदिसो होननानै बुंदों दान्दिसेयावनो नुजायो दान्दिसेयावनो गोमोरलाङो बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर दिनै उपदेशगिरिनि 12:1 बुंदों बेनिखायनो नोङो दिनै सम थानायावनो नोंनि बासायगिरि फोरबो जिसुखौ गोसोखांदो होननानै बेनिखायनो जोङो जोहोलाव समावनो दिनै बे उपदेशगिरिनि 12:1 गोसोखांनो थिनदों बेनिखायनो जोंनि बे दुखुनि दिना सफैनायनि सिगांनो जोङो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला समावनो जोङो गोसोखांनांगोन आरोना बेनिखायनो जोङो दिनै गोसो होनांगोन दिनै मावनाय दांनाय फोथायनायाव जेरैबायदि जोङो जोहोलाव जानायखाय जोङो रावजोंबो उदायै दा सानजाथों आरोना बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर आं बेखौनो हास्थायदों जे जोङो आथिखालाव नुनो मोनो गोबांथार सेंग्रा सिख्लाया उन्दैनिफ्रायनो सानडे स्कुल हाबो फेल'शिप हाबो दिनै गेजेर गेजेर हाबो नाथाय जोङो साथ्रां दिन्थिफ्लायोल' दिनै जोंनि खारना बे नङा जे गेजेराव फैनांगौ रोजाबनांगौ थांनांगौ फैनांगौ बिदिल' नङा मानो होनोब्ला जोंनि दिनैहाय जोंखौ इसोरा दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट दिनै जोंनि बिफा इसोरा जाया जोंनि क्रिएटर जाया जोंखौ सोरजिबाय बियो गावनि नायल' फिसाज्लाखौ दिनै संसाराव हरबाय होननानै बुंदों आरोना दिनै जोङो जननि 3:10 नायोब्ला नुनो मोनो बेनिखायनो जोंनि जेन ओरैनो हलाय जायैफोरबायदि दिनै जिसु ख्रिस्टआ जोंनि पापनि थाखायनो दिनै संसाराव जोनोम लानानै दिनै मावरिया हावरिया दिनै गावखौ नम्र खालामनानै मार्कनि 10:44-45 बुंनो नायोब्ला जोङो नुनो मोनो दिनै जिसु ख्रिस्टआ दिनै गावखौ दिनै देरगा दुगा खालामाखै नाथाय बयनिफ्रायबो गुरै नम्र खालामनानै गावखौ उदैथारै खालामनानै दिनै संसाराव जोनोम लाफैदों बेबायदिनो जोंनि गोसोआ गोथार जानांगोन जों अरायबो दिनै गुबुनफोरनि दिनै सिङाव थानांगोन दिनै जाया दिनै गावखौ फोजौनो नागिरदों जाया गावखौ फोजौनो सानदों बियो बयनिबो गुरैथा जानांगोन होननानै बुंदों बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर दिनै सम थानायावनो जोंनि दुखुनि दिना सफैनायनि सिगांनो जोङो फोरबो जिसु ख्रिस्टखौ दिनैहाय गोसोखांनांगोन दिनै जोङो गियान मोनोब्ला जोङो जोंनि हान्थिलांनांगौ लामाखौ दिनै जोङो सिन्था खालामोब्ला दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट दिनै गोथार बाइबेलनि गेजेरजों दिनै प्रफेट नाबिफोरनि गेजेरजों लिरलांदों बेखौनो दिनै जेरैबायदि साम नाम्बार बेफोरनि 37:5 नोङो नोंनि थाबायगोन लामानि सिन्थाखौ नोङो फोरबोनि गथायनानै बिनियाव भरसा खालामदों अब्ला बेनो मावफुंगोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो जोंनि दुखुफोरखौ दिनै जोंनि दुखु जाल्लाफोरखौ दिनै हान्थिलांनांगौ समाव आङो मा मावनानै जागोन आङो मा खालामनानै जागोन बेखौ जोङो सानोब्ला दिनै बेयावनो बुंखाबाय दिनै फोरबोनियावल' भरसा खालामदों अब्लानो जोङो मोनगोन दिनै जोहोलाव समावनो दिनै जोङो जोंनि बासायगिरि गियानखौ नागिरनानै लानांगोन आरोना बेनिखायनो जोङो बे दान्दिसेनि संसाराव जेरैबायदि आं फर एग्जाम्पल होनो सानदों दिनै दैज्लां बोथोरावहाय जेरैबायदि माइ गायो दिनै बे आलिफोरखौ जोङो मोजां खोनानै दोनाब्ला दिनै जोङो गोबांथार बेबायदिनो बानाफोर थायो सिला बाना बेबायदि गोबां रोखोमनि मिटकाइन्डस अफ दिनै बानाफोर थायो आरोना फ्लादफोर थायो बेनिखायनो जोङो बे बान्दोखौ मोजाङै होथेनानै दोननांगोन आरोना दिनै आलिखौ गोरा खालामनानै दोननांगोन बेजों गब्लं दोनोब्ला
बा जेब्ला बानानि सम सफैगोन अब्ला दिनै बे बान्दोआ गुब्रुनानै दिनै माइफ्रा जोंनिया सिलिंखार जालांनांगौ बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर दिनै जोंनि जोहोलाव समावनो दिनै जोङो जोंनि गोसोफोरखौ जोङो थाग थियारि खालामाब्ला दिनै जोंनि जिउआव दुखुनि जेंना फैनो हागौ दिनै गोबांथार सेंग्रा सिख्लाफोरखौ नुनो मोनो बैसोगोरायाव हाबा जादों इयुथ समाव जेखौनो दिनै नाथाय मोनसे बाथ्रा दङ दिनै जोङो सम जायैयाव मोननो हास्थायोब्ला दिनै जोङो गावखौनो दुखु होनाय जागोन होननानै बेनिखायनो आंनि आंगो लोगोफोर जोङो गियान मोननो थाखाय जोङो साननो हानाय जानो थाखाय दिनै जोङो फोरबो जिसुखौ दिनै नागिरनांगोन दिनै गियानि जानो थाखाय नोङो गावनि फोरबो जिसुखौ नागिरग्रो होननानै बोसोन बिजाबनि गेजेरजोंबो बुंलांदों बेनिखायनो जोङो जोंनि जोहोलाव समावनो जोङो नागिरनानै लानांगोन दिनै बैफोर आलिफोर बायदि जायालासिनो दिनै जोंनि बे गुब्रुलांनानै दिनै जोंनि माइफ्रा सिलिंखार जानाय बायदि जायालासिनो दिनै जेरैबायदि जोंनि मेन टपिकआ जादों दिनै 1 तिमथिनि 4:12 बुंदों नोंसोर जोहोलाव जानायखाय नोंसोर सेंग्रा सिख्लाफोर जानायखाय रावजोंबो उदायै दा सानजा होननानै बेनिखायनो फै जोङो रावजोंबो उदायै दा सानजाथों आरोना लोगोफोर बेखौनो आङो बुंनो सानदों जे जेरैबायदि दिनै जोंनि गोसोफ्रावहाय दिनै जोङो दिनै नागिरना लायाब्ला दिनै गोबांथार मानसिफोरखौनो जोङो नुनो मोना आरोना दिनै गोबांथार उन्दैनिफ्रायनो ख्रिस्टियान उन्दैनिफ्रायनो जोङो सानडे स्कुल फेल'शिप हाबोदों नाथाय जोङो दिनैहाय दिनै फोरबो जिसुखौ गिनो रोङै सुबुंफोरजों दिनै हारिफोरजों हाबा जानायखौ नुनो मोनदों नाथाय दिनै दान्दिसे जोङो बुंलांखाबाय दहायनो जाकबनि 4:4 बुंलांखाबाय दिनै जोङो माखासे दान्दिसेनि उखुन्दै बायदिल' बेनिखायनो जोंनि जिउआ थास'लायनि दै बायदि आंनि आंगो लोगोफोर दिनै बे संसाराव जोङो दिनै दान्दिसेनि समनि थाखायल' फैदों आलासि बायदिल' दिनै ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिल' दिनै जोङो ओंखाम ओंख्रिखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो मोनसे जायगानिफ्रायनो जोङो दाबसे जायगानिफ्रायनो जोङो फैदों बे दाबसे जायगायावनो जोङो थांफिननांगोन आरोना दिनै जोङो बे गासै संसार मायानि मानसिफ्राबो दिनै जोङो न'खरसेनिल' दिनै जेरै ओंखाम ओंख्रिखौ जोङो न'खरसेनिफ्रायनो गुबुन जानानै जोङो गुबुन न'खरफोर जानानै जोङो गेलेनो हायो बेबायदिनो दिनै बे संसाराव जोङो जोनोम लाफैदों दिनै बे संसारनि थाखायल' जोङो दिनै गुबुन आंनि आंगो लोगोफोर जेरैबायदि ओंखाम ओंख्रिखौ गुबुन जानानै गेलेयो बेनिखायनो जोङो रावखौबो माइगाब जुजाय बायदि दा सानदों जों अननायाव फोथायनायाव होननानै बुंदों जों गावजों गाव अनलायनांगोन फोथायनांगोन जोंनि सोरबाया दिनै रोङाब्ला सोरबाया फरायनो रोङाब्ला दिनै सोरबाया गियानाव खमब्ला नोङो बेखौ बुजायदो नोङो अनदो दिनै जोंनियाव अननाया थाथारनांगोन आरोना बेनिखायनो जोङो आंनि आंगो लोगोफोर दिनै जोङो रावजोंबो दा जुजाय बायदि दा सानजाथों बेनिखायनो फै आंनि आंगो लोगोफोर दिनै जोङो दावगानि दिनै मावनायाव दांनायाव फोथायनायाव जोङो इसोरनि प्रेजेन्सआव दिनै जोङो जेखि मावा माने जोङो थाखोमानो हाया बेनिखायनो जोङो दिनै इसोरखौ नागिरनांगोन दिनै नोंगौआ थारा मा बेखौ दिनैहाय जों नागिरनांगोन मानो होनोब्ला सार्थनि गेजेरजों बुंलांदों दिनै जायानो 1 करन्थियानियाव बुंलांदों दिनै जायानो इसोरनि मन्दिरखौ दिनै खालाय खालामगोन दिनै नस्थ' खालामगोन बेखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनैहाय नस्थ' खालामगोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो जेन जोंनि गोथार टेम्पोलखौ जोङो आद्रि खालामालासिनो दिनै जोङो जुजाय बायदि खालामालासिनो दिनै जोङो गोथारै लाखिनो आंनि आंगो लोगोफोर आं मा गोलाव बुंबावनो बेखौनो दिनै आंनि आंगो लोगोफोरखौ इनकारेज खालामनानै दोननाय जाबाय दिनै जोङो बे बाथ्रायावनो जोङो जेन आङो गोबांथार बाथ्रा बुंबाय अब्लाबो दिनै जेरैबायदि ABCD दिनै बे ABCDआव नोंथांमोना जेरैबायदि A आखरखौ लाबाबो B आखरखौ लाबाबो C आखरखौ लाब्लाबो दिनै बे नोंथांमोना ABCDनि गेजेराव मोनसे A आखरखौ लानो हादोंब्लाबो दिनै नोंनि थाखाय बे इसोरनि बायख'आ